ओरैनो एदावलायनायावनो नै चेयार गंसे थांबाय मा जाखो थांबायना दा फोरोंदो मा बारा खोन्थिबाय थाना नै खोन्थाखागोनसो मेडामनो खोन्थिखागोनसो भिडिअखौसो हरखागोन मेडामनो खाथ्रालै मायो जेनेबा लोगोफोर सियार बायखुमारो नै गांगा थप्पाया सेफायनानै दासो मोनदोंना साला गुड मर्निं लोगोफोर जोंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लालायबाय नैबे गोरबोनिफ्राय बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर भिडिअ लाबोनो हायाखैमोन आं मोनसे खामानियाव थांदोंमोन नालाय बेखायनो भिडिअ लाबोनो हायाखैमोन आरो बे थरायनाखौबो एदावनो मोनथाराखैमोन इ तालावनो ताल माने दिनै मा भाबिदों आङो थरायनाखौ बिराद इरिटेट खालामनि इरिटेट माने थानो हायि इरिटेट खालामगोन मा रिएक्सन होगोन नायनानै नायलांबाय था लोगोफोर मानसिया दा पायखानायाव पुजा होगासिनो माथो हरनि ओरैनो खनसेबा बेनि उनाव स्टार्ट खालामगोन खामानिखौ थरना मा खालामदो पुजा होदो नामा खाथ्रा लोंबो जाना जासोबाय दंथ' लोगोफोर इसानसावनो सान्स मटर पाइप खालामनानै दै इरिटेट जायगानो इरिटेट जिखुनु मोनसे नङा मोनसे बानायबायानो थागोन आं इखौ दिनै बिराद गोबाव जाबायमोन लोगोफोर रागा फोजोंनानैसो गाबनो मोनिया नायलांबाय था पाइपआ बेसे गोलाव मोनगोन पाइपआ बेसे गोलाव मोनगोन बारा गोलाव मोननाय नङा खनगा रायलायफ्लानांगोन गाबखावाखै जायासै नङा लोगो ayah siasai nama siasai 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 slow ayah ayah oh ini जायासै लोगोफोर एकदमबारे प्लेन केन्सेल जेरैबायदि एक्साइटेड खालामदोंमोन बेफोरबायदि एक्साइटेड जायासै दा मानसिया माबानो दुगैनो समखाबाय आं नोंखौ गाबफ्रावगोनसो सानबाय नों दुगैखानोसो रेडि हो इदिसो बावगारदों आंबो इसिं लिरदोंमोन मानसिया ओंखायनोथ' दुगैनो रेडि जानानै दङ फुङावनो माने इसिं लिरखांबायमोन आरो साला wah खाथ्रानो दुसं जायासै लोगोफोर आं जेरैबायदि एक्साइटेड मोसालायदों
जेरैबायदि एक्सपेक्ट खालामदों माने इ एक्सपेक्टआ जायासै आरो माने साला इफोर जायो होमबा आंसो निजिसो उल्थायैसो थगायजाफिनबायसो मा जाखैलै खामानियाथ' जायासै एबार दायो खर' लोबदोना दुगैखांग्रोनो लोगोफोर दुगैखांग्रोनोल' होदो नायलांबायल' थादो दुगैखांनायनि उनाव माबायदि रिएक्सन जागोन नायलांबायल' थादो ओमफ्राय नै हेपि निउ इयारनि बिफांखौनो बोख्लायाखै आङो मोननै बोख्लायनानै ओमफ्राय इखौनो बोख्लायाखै ओमफ्राय आरोबाव इखौनो मागो दिना इउज खालामफिननांगोन ओइ नैयाव जाबना दोनखादो माने नै बाखि मोनथामखौ मागोआव आरोबाव इफोरबायदिनो इन्टारेस्ट खालामबावनो जुजिगोन माबायदि जायो नायलांबाय थाबानो जाबाय दा थरायनाखौ दुगैनायखौ वेट खालामदो फिउ मिनिट्स लेटार मानसिया दुगैखांनानै फैबाय लोगोफोर wait for the second time अभी मजा आएगा ना भिड़ो नेबाय था लोगोफोर सेकेन्ड टाइमखौ माबायदि जागोन नेबाय थाबानो जाबाय नायलांबाय था मा दुखांबाय हा बाजाराव थांदो सोरदो नायो सोर आब' उनसा बिब' दंमोन ना खासे पगारदो दे माबारफोर होनबालाय खानाया सिगाङावबोलाय बोरै जानोसै लावदुम दुम साइस गैथारलालै मानसिया खानायखिनियाबा बोरैबा जेबगांगां मोसौ लानजाय स्टाइलनि सिगां माथो ओइ साला दा नै फुला खाथार जाखादो खिन्थु नै फुला खाथार जाखादो ना देन्जार जाखादो फुला हो नैयो नै खिन्थु बिबारल' बारनो रोङाखै बिबार बारांसै खोमा मालाय खाथ्रा जाखादो फुला नायो खानाया बिराद साफा जाबायलै होनना खानाया बिराद साफा जाबाय मा फोनबाय दं नोङो खानायाव मा फोनबाय दं हो एखौबो ना खाथार जाखायोसं ओमफ्राय माथो ज'सा जोबनाय नामा खानाया ओरैनो जायो बोनाया खाथ्रालै Ini share apa ya, Bay? Share sih Bay ini. Ibu di kanan nama aja. Raka pesen aku. Kila. Masa kilen Bay? Tak anak share sih Bay ini nama. Korban guys. Seleksi apa pakai di depan bar? Iya macam kamu ni nama ikut buntu nunggu? Ayo hei. Bener pernah song. Ma pernah nggak? Dua kali. Ben share ke mana? Siapa nangga? Kan yang kain nunggu nggak?
tok moजां शेयारखौ सेफायगारबाय नि साला मेदामनाव खोथा नाहर दायो बुफाय दोननानै नि नोंनि खोथा नोंनि हरखौ दा मोजां नामा नोंनि हरखौ दा मोजां मोजां बायदि मोनदों थांलायबाय लोगोफोर 500 टाका बारा खिथिद नामा ओमफ्राय बारा खोथैनो जेनेबा दुगैनानै एसे खर' फोरानदो आङो बेखौ नोङो मिथिया नामा माथो बारा खिथिनो खम अ बारायानो खोथैदो दे बिदिनो जाखायो हिनजावफोरा नांथ'ल' दे इखौलाय माबोरै फाहामनो हायो नों बायना होफैनांगोन दायो शेयार गंसे लाबोखानांगोन आं मिथिया मेदामा सोंफैयो दा माथो नोंनि कुइसन एन्सार जागोन आं इयाव लोगो गैया मा नोंनि भुल मावनाया भुलानो नङा दायो मेदाम फैबादि आं एरायखानांगोन आं नोंखौ भिडिअ'सो बानायदों आं नोंखौ शेयार बुख्रेबनो होदों नामा आं नोंखौ भिडिअ'सो बानायदोंमोन आरे मोजाङै बानाय मोजाङै ब्लग बानाय बे मा जाखोयो मा जाखोयो मा जाखोयो दै सालानायाव ओरैनोसो बुङाखै दुगैखाया होननायखाय मा जाखोयो नङाबा नों मोनबायसोमोन आथिङानो गैला थोंसे होननानै नों जेबो मावबाय थानाङा ini bermenda nusir seperti itu malah kayak itu tuh kerai jangan sih medan betul upaya ya yang kesel tapi pura dia ustah kalam pak Mazak gile. Ulta tuh fin besong. Pas otak asyes logoper video ni sekarang. Pas otak asyes. Pura raja kasih ini gedung kumakan nasi share ke. Napa tamai dan pribatai kekeleza kan. Pangasinya apa nih? Pangasinya nurul kan apa? Salah. Mazak kejishun. Los. Perman gulang begini. Ya, gila deh. Mazak kejishun. Kekeleza hagen ini. Bosam ciba toke khala. Stop pindah kan no. Stop nanti no. Tang bayar. Ketang peskiak. Jadi nang nama bah, bemedang kosong ni, kelegen songli. Pet ni siapa? Iman bayi kunci ni jatuh bah, sidi ni go, sidi. Kan yang habang hal ni lo nung share ngosip panang bayi, habang ni lo kena share ngosip panang bayi ni. Nang saya ni ngang kena hak kena pimen, Ang nak hak kena pimen nung share kau tu pelan namda. Anak video sepanjang itu, beni kene sih resan lagi nampak. Jam.
भिडिअ बानायनो होननानै बानायबाय मा जाखो मान बायदि दाखो मोजां जाबाय रायजादो दाना सोरबा सोर रायजागोन नोंखौनो लगायना खागोन नों आसि खोन्थिनानै लाब गैया नोंसो दाया नोंसोखा मा बायना लाबोनो बे सियारखौ बुफायलायनांगोन नामा नोङो नों आंखौनो हागोन सार लाफिनमोन मा बारा खोन्थिबाय थाना नै खोन्थाखागोनसो मेडामनो खोन्थिखागोनसो भिडिअखौसो हरखागोन मेडामनो भिडिअखौसो दायो खोन्थिखागोन नोङो इयो आंखौ खोन्था आंखौ लगायना होबाबोथ' आंहा फुटेज दंखायो भिडिअ फुटेज नोंखौ आं ओरैनो माबाबाय खर' लोबखांनाखा दुगैफिनथोलै होननानै खस्थ' होबाय खस्थ' होनो नागिरबाय ओमफ्राय नों सियारखौ मानोलाय बुफायलायनांगौ खानाय बाखनायनाया मायबा बया जादोंमोन नामा नों आंखौ जिखुनु एरना होआनो आंनि खोथा खिन्थु आंहा भिडिअ दंखायो ओरैनो एदावलायनायावनो नै सियार गंसे थांबाय मा जाखो थांबायना दा ओरैनो थांबाय मिसा मिसि 500-600 थाखा लागोन खोमा दायो मा जाखो इमान बायदि सिरियास खालामना होबाय नुबायना दसेनो बाहा बाङा होननायल'खौनो इमान बायदि सिरियास जानानै है बेफोरबायदि होनना मिथिनाय बायदि दंमोनलै दा लाफानांसिगोन आरो सियारखौ बाजाराव थांदों नालाय बाजाराव आरो बिब'दोसो थांनो ओंखारबावदो बाजाराव आंनो लांफानांगोन फांसेया फैनायाव असा फांसेया हरखानो हागौमोनलै दानो नङा दा मेडामदो रायजागोनसो सोर बुफायनाय सोरनि आखल जाफैलायगोन इखो दायो लोगोफोर भिडिअ दोनथ'नांसिगोन खोमा इयावनो नङाबा आरोबाव बांसिन जालांसिगोन घटनाया आंबो दुगैना लाग्रोनोसै बाजाराव थांनोसै बाजारनिफ्राय फैनानै बानायनो हाबाथाय बानायबाय बानायनो हायाबाथाय गैला लोगोफोर दा थांनायखौ माथोबो होनो हाखाला मोजाङै माथो होनो हाखानाय नंला नायलांबाय थादो दा दसे उनाव बाजाराव थांग्रोनोसै बैसुर' लोगोफोर सियार बायखुमारो नै गांगा थुप्पाया सेफायनानै दासो मोनदोंना साला बेसे लानाय बिबार लादां इखो लाबाय आङो इखो लाबाय ओइ मोनसेयाबो खानायाव खादारन हा होनायल'नो दिनै थरायनाया सियार गंसे बुफायनानै आंखौ डाबल फरि होबाय नै गंसेनि जायगायाव गंनै लाना फैनांबाय बेनिफ्राय आरोबाव नै माबा खानसि दोनग्रा ट्रेनो इखौ ब्रा ब्रा बावै माथो होनो मा बुस्थु मा होनो दिनै खानसि दोनग्रा मायबा बुस्थु होनलै मिथिया आंबो मिथिया हिनजावफोरासो मिथिगो ओमफ्राय नै जा फुल लाना फैबाय नै गोदान फुलनि मायबा पियास फुलनो पियास फुल जाहैबाय ओमफ्राय टाब लाबोबाय मायो बोरमाया माबोरै जादों बोरमा गैयिनिफ्राय नै फुला बेसेबां बिदि बारनो लागामोन मिथिबाय बैयाव फांसे थानाया नोंनि बोरमाया जाना जानानै मोनदोबा मा 1000 थाखा ओमफ्राय बोरमा गैयिनिफ्राय इ फुला मा होनदों मिथिगो आंलायदो नोंहाबो अरस' इखो एकदमबारे लोरजिया खालामथारदों ना ओमफ्राय नैबो नै मोनसेयाबो नै एखायनोथ' दाबो बिबार बारनो रोङाखैबो ओमफ्राय नैबो अफ्लेजा एकदमबारे जोबथारदो नै दासो बोरमा गैयिनिफ्रायसो इसे उहा मोनबोजोबदो माने आरो इयाव फांसे दंबावोमोन इबो जोबदो ओमफ्राय नोंथ' आंखौ सियार गंसे जायगायाव गंनै फरिबाय हा 1000 थाखा थांबाय नै लोगोफोर साधारन फिसा
खामानिनि कारनै मान बायदि दाना रुटि जानोसै जों रुटि नै रुटि लाबोफादो